नोंथाङा लोगो जानांगौ। नोंथांमोननि थाखाय आङो ओइ मोनामाखै, आं मोनामबायल' र', आं खोबथेग्रोनोसै। नालि मोनामबाय। बिथांखौ आङो डाइलग होग्रोनोसै दै, ना नांथ'वा? थिनहरफिनसै नामा? थिनहरफिननांगौ नामा? डाइलग होनो थिनहरफिननो? डाइलग, अके, डाइलग। बिदिब्ला मिस्टार नालि एन्टारटेनमेन्ट सार अ। लाजाखाया बे जायो होनदों बे मानसिनि खहाया यांदाबो गोरोबथा। आदसा गलांनोबो नागिरो नै स्टेजआ बारा दाफावसो होनदों आंखौहाय। ओमफ्रायहाय दिनैनि नैबे आइ पवालि पिकनिक स्पटआवहाय नुजाथिफैनो हानाय बै हिन्जाव मोननो रोङै अखन्दा बोराइफोरनिसिम आंनि गोसो गोरबोखौ जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसेयावनो गुस्थि गोजा गोजा जालायनाय गय जानानै खावलाय थनख्रेबग्रा बुरिफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोखौ बावहरनाय थाबाय। आरोबाव केटिएम बाइकनि टायार मोनामसुग्रा सिख्लाफोरनिसिमबो आंनि आफा खंनि नालि मोनामनायखौ जासिहरनाय थाबाय। बेनि अनगायैबो लास्टआव बाइक साखावनानै उखुन्दैखौ नारायण मोनामोग्रा सेंग्राफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोखौ बावहरनाय थाबाय। आरोबाव आं दासिमबो बिसास मोनाखै जे आं बाहाय दं ना अख्राङाव दं, दासिमबो अख्राङाव दं बायदिसो मोनगासिनो आङो। मानोना नोंथांमोना जे आंखौ इसिबां खम समनि गेजेरावनो हाजासे सापर्ट खालामनानै ओरैबायदि गोजौ लेभेलसिम लानानै फैबाय, दिनै बे जौस्राङाव गाखोलायनो हानाय गोहोआव फैबाय आरोना। दा बेनि थाखायनो आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बबे बबे खनायाव दं? ओरै दंना? आयै ओरैलाय ओरैलाय आयै गासिबो एन्टारटेनमेन्ट फेमिलि बिजोब ना? बेवहाय सोरबा सासेया खिफिया थागोन बे ओरै साइडनिफ्राय बोरैबा आंनाव नारायण मोनामबोगासिनो दै, बारा जाबायदां ओरैना खिफिनाया। ओरैजाय माने गोमनाय खोनागासिनो आरो आं बोरैबा होननाय खोनादों एसे एनो। ओमफ्रायहाय आइ पवालि पिकनिक स्पटआवहाय फार्स्ट टाइम गाखोफैजेनबाय, मानो होनबा आङो बाहाय फैफेराखैमोनबो। ओमफ्रायहाय फार्स्ट टाइम फैनानै माने ओरैबायदि गाहाम नांबाय होनो नामा नोंसिनिया? जोंना मोजां मोनबाय होनो आरो, ओमफ्राय नोंसिनिया गाहाम मोनबाय होनो नामा? मेगना आन्दायजोब्बाय आंना, बबेहाय नायदों बायदि मोनगासिनो आङो। ओरै नायनोसै नामा एसे? ओरै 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 जायाखै होनबा? आं बिदि नायनानै रायलायनोसै ना? जागोन दा? गोदो बिमाया मारै होनोमोनलाय जोंना, नोंसोरथ' मिथिखागौ। आंनो नोंसिनि अडियेन्सनिफ्राय नोंसोर आंखौ मा इन्ट्र होजानो लुगैयो, आंनो बेखौ नांगौ। नोंसोर आंखौ मा डाइलग होग्रोनो, आं बेखौ होगोन। दे सोरबा बुंहरनाय ओरै सेनि थाइसे सारोना आथिङाव। आदसा ओरैजाय मा होनो, ओरै सानजा ना सोनाब? ओरैजाय आंहा आन्दायला फैजोब्बायलै। सानजा, सानजानिफ्राय शिब सम्भ भलेनाथ होननांगौ दा आंहा ओरैजायनि इन्ट्र'आ। होमबा लागायना होनोसै ना इन्ट्र'खौ? रायजोखादा जागोन, गासिबो जाजोबगोन होननायनि। दे होमबा होनसै ना इन्ट्र'खौ? जय शिब शम्भ भलेनाथ, जय बांला गुरु साथेर सात 50 के 50 फैसा दक्षिणा, जय बांला गुरु सयं एबं गुरु। ओमफ्रायहाय सनानि नांगाल रुपानि फाल आइ सिला मना नामिति फिरासि खुदना राशि महाकालि खासेव मारि खायगाव पेस मांस हारियावनि सुखायजाव आइ सुन्दरि मा महाकालि। जायाखै होनबा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर? गाना खनगोन, गासिबो जाजोबगोन। दैजौनि फिथाइया गोदैनो, गासिबो जाजोबगोन। ओमफ्रायहाय एबारनि निउ इयारनि समावहाय आंनि गानजों आंनि गानाथ' ओंखारसिगोन, दाखालि मोनसे ओरैनो सर्ट ओंखारग्रोबाय जागोन। ओमफ्राय सोरबा सोरबा गोसोआव दंना बे गानखौ मारैमोनलाय बे गाना? एसे सोरबा खनना होहरलाय। आदसा आदसा, होमबा एसे खनग्रोनानै होनोसै ना गानखौहाय? जागोन जागोन, होमबा एसे खनग्रोनोसै ना मा? खोनासंनो लासिखा दा? आदसा आदसा, दे दे दे, होमबालाय। उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो सोरगिदिं खिफियो नों लाथानि जादोना अ सना नों लाथानि जादोना, खाथियाव थायोब्ला सेराव थायोब्ला नालि मोनामलायथारनाय अ सना नों आंनि जादोना। जायाखै होनबा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर? आदसा, ओमफ्रायहाय माने नै आंहा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर, मानो होनबा जोंहाथ' गोबां आर्टिस्टफोर दंबावो बाहाय गिदिर गिदिरनो। माने आङो गारि सायाव गारिजोंसो फैदों नालाय, एकदम ओरै जिरायै जिरायै गेस जाबोजोब्बाय आंना उदैया, दासिमबो रिसार्ज खालामाखै आरोना आङो। माने नोंथांमोनहा रावबो बिनिफ्राय थांथ'नो नाङा, आं दाबो मेन बुस्थुखौनो खालामाखै। आं मोसाबावगोन, गानबो खनबावगोन आङो दाहाय, मानो होनबा आङो दाबो रिसार्ज खालामग्रोआखै नालाय। ओमफ्राय आं एसे नैबेखौ जन्थर मन्थर उदैखौ रिसार्ज खालामग्रोनानै लानाय आरो दा रिसार्ज खालामखांनानै नेक्स्टआवहाय आङो गाखोफैफिनगासिनो। नायनो थाखाय रेडि जोबखाना होमबा? रावबो थांथ'खायाना? नेबाय थागोन दा? आइ फवालियाव फार्स्ट टाइम फैजेननानै आंखौ नेबाय थागोन होननानै आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ आसा खालामनाय थाबाय। आं एसे उदैखौ रिसार्ज खालामहोनानै लानि। होमबा बेखिनि बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर। आं नेक्स्टआव गाखोबोफिनगोन, अनलि 15 मिनिटनि उनाव आं गाखोबोफिनगासिनो। आं उदैखौ एसे हजम खालामनानै लाग्रोनि ना मा होनो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर? अके, गोजोननाय थाबाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर, खुलुमबाय।